नायदि जोंथ' साइमानो जे जे निउज चैनल बा निउज पेपर जे सिमानि प्रतिबादी कलम बरक आगिनि सिमिनो अमाहाय नांनुया सियै आगिब अलवेज माने अलरेडी वाइसा क्लोज खारि जाकसे बंनो बन्द खारि मानि बंनियो जे निउज रक अमो सब समय कुबुया ते अमो बयं सोर्स दिमानिया को अमो खाइगा अमो तो इंगिया कारण इंडिया नि काइसा तामो इंडिया नि बिसिंगो स्टूडेंट्स संनो सेबा जों जे कोनो पुरा ऑल ओवर वर्ल्ड से स्टूडेंट जोंनि फ्यूचर जनरेशन नि जों अमनो मानसु अमनो एरेस खाइनानि रखिनि बक जे सिमानि अमो बेलेना चाया आर अमोनि अंति अमो हाय कोनो दिनो अंगलाक तांगे हिनबा जों साइमानो जे अमो हाय कोनो रुल्स रको क्रिखो जे रोमान स्क्रिप्ट बाय सिनानि अमो हाय खाइनानि इंडिया नि आर्टिकल नंबर 19 तंग फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन तो आ आर्टिकल बायसे देश चलवान बिना प्रतिबादी कलम ताम सिकाम बाय तो देश चलिगला आमुनि बागै जे ताबुक बरक प्रतिबादी कलम हाय सैतमानि जों डीएम साबनो डाइरेक्ट जों आंमान सुगै दङ जोंनि डीएसएम न हयते जों डीएम साबनो थाङै कमप्लेन दिनाय कमप्लेन रेजिस्टार खायनाय आगिनि बिनि रेकर्ड रिनाय बिनि अमनो क्लोज खायदिनि जों बनो जों डिमान्ड खायनाय तामनि बागै हिनबा बम हायकेन बार बार न्यूज चैनल तांनर बतंग न्यूज चैनल कुबुइनो फुंनान बागैसे कुबुइ कगना आबाय खायमान बागैसे किन्तु बरक खाय जे सब समय मनो पब्लिक नि बखा बिसिंग कन्फ्लिक्ट कन्फ्यूजन खाय दंमनि अ बेलेना साया अम हायके जे तंकचां तंनाय रुल कुरंनि बिसिंग बेलेनो खाकसां yang जागो आमन बागै जों बिनि बागै कमप्लेन खायनाय आं अमन बागै स्टेप नाहारि दङ तोरखे जों दिनै गोबांमा ससाइटिनि अर्गानाइजेशननि अकरारक दिनै 5टा समाजनि कृष्णनगर मीटिंग दङ जोंहा मीटिंआव डिसाइड खायनाय ताम खाया खायनाय साननाय बागै ते मुभमेन्ट ता कैसे हमने दा कताला दा क कासे दङ जे त्रिपुरा बोर्ड बा सीबीएसई बोर्ड बांला बा क बरक सब्जेक्ट ना मा सिने हने नेनो जुदि बांला बा सिनि खांकाय जे इंग्लिश मीडियम जे तंनाय सरे रो बर तो सिनान बिलाइन बेजाल बा प्रॉब्लम नाय आबर खान बम हायके खरंति सनान वाच तो एमने नर नुखना जों आगिन सिमबानो रोमान स्क्रिप्टनि बागै जों डिमान्ड खाय दङ जों रोमान स्क्रिप्टनि लगिना दङ जोंनि बुबाग्रा ते जोंनि बुबाग्रा बदल कारण जोंनि नाहार मंगाय ताम जों जे बांला जे वार्ड सैनानि आमो सुदु चिन त्रिपुरा बा वेस्ट बेंगल जरा थांगा सिमिसे सलिनाय नों ऑल ओवर वर्ल्ड थांगा हंकाय जतन इंग्लिश बायसे सलु ताबो जे जागासे जों एडवांस हम दङ जिन अमनो जों जिनि देशनो फ्यूचर जों तेबो जाते जिनि फ्यूचर जनरेशन बर प्रॉब्लम तांथुं अमो खाय दङ अमो हायके जुदि ताबो बर अमो खाय दङ जिनि बरकनो सकुंनानि बागै बर ट्राय खाय दङ ते जे अजा त्रिपुरा परि दंनाय अजा सुदु सैना त निनि वानसा बर मा सैनाय त्रिपुरा मा सैनाय जतन बागैनो प्रॉब्लम नाय फ्यूचरनि बागै जों जारा फादार पढ़ना थांनाय जों अमनो प्रॉब्लम नुखा जारा बांला मीडियम पढ़नाय रक जारा इंग्लिश मीडियम पढ़नाय फानसे फादार थांगा हंगा पढ़नानि बुजिनानि बेजालन थांगो इंग्लिश बेंग मानि बागै ता चिनर फनाय दि काक्षा बांला बैकग्राउंड न पढ़ियै एसे कॉलेज रक इंग्लिश बेमा पढ़िखांगा पर बेलनो प्रॉब्लम नि थांगो ता आमनो सरकार रकमन हायनो खायना नांगो जे जाते केबुनि प्रॉब्लम नि बागै जेहेतु चिनि ताबुनि सरकार मोदी सरकार बसाव सबका साथ सबका विकास इंगे जतनि काहामान सुना नांनाय सुदु अर कयजननि जे वाट मुजुमा खाय दङ बाय आमो खाय दङ सो अमन बागै बरक जेसेबां साइटन थं जों चिनि जे खायथाय जों खायथानाय जे जों जे खायना नांमानि जे काहाम बरकनि बागै जों आम डिमान्ड खाय ते कैसे जे पेपर रिकॉग जे थाइ सालायगासिनो अबनो पेपर नि नुगै गोबां मा त्रिपुरा सोलोंनाय हयतो बा सिनाय नुनाय महलबो अबनो ति बिलाइ वारा लायजाक किरि लायजाक जुदि आबा हायनो तमुंनो जे पेपर सिमा हायनो आबा हायनो याप्रि सेजाना थांगि दङ काय अबरनो कासुना बागै बम हाय याप्रि सेना बस जों नादि अब जे पेपर सिमाने आंबो मानखा आरो सैजागो जे जारा रोमान स्क्रिप्ट बाय सिकांगन न एफआईआर खायजनाय रोमान स्क्रिप्ट बाय एफआईआर खायजनाय हिनि साका माने आम बरनि नियम बायदिक लायक बरनि ताम रुल्स एंड रेगुलेशन बायदिक लायक आम तो जों साइमाया ख किन्तु आम हाय तंगै माया ते आम हाय जारा डिसिजन ना हानाय रक जारा सैनाय रक ते चिनि पब्लिक नि बुखाव जारा आम हाय रंग मेसेज रहनाय रक बंनो जों अमनो सानामो जों जाते अम हाय ता खलायदि जों नंनि बागै स्टेप ना हारि दङ ते जारा स्टूडेंट्स नमो साबो नरक तावाना दि जों नंनि बागै जों जारा अकरा दंनाय रक आनसलेबो न जारा अकरा दंनाय चिनि बरक जतन अमनो बागै स्टेप ना हारि सामु खायना नाय दङ जों खायनाय सालो अमन बागै आं गवर्नर बाय मालायनाय बबाय अलरेडी कक सालायजांनो बदिनो थानाय साइमियाखौ जों पिआइएसए बुङै आगिनि गवर्नर निसलाय ताबुनि गवर्नर बेलेनो सामु खायनाय जों नुजागो बनो जागाराव थाङो न मिडियानि हयतो नुकना सो जों आमनो अमन बागै जों जेसे सामु स्टेप खायना नांगोन जों खायनाय अमन बागै न तावाना जों